लोगोफोर फेसबुकआव आं मोनसे पेज खुलिदों। आं बै पेजावबो गोदान स्टोरी होबाय थागोन, बेनिखायनो नोंथांमोना आंनि पेजखौबो फलो खालामना लादो। नोंथांमोना फेसबुकआव थांना कार्टुन मुलुग सार्च खालामबानो जाबाय, नङाब्ला डिस्क्रिप्शनाव पेजनि लिंकखौ होना दोनगोन। बे भिडिअखौ नायखांना लिंकआव थुनानै हाबफैबानो जाबाय। मन्त्रि नोंथां, रायजोनि मा खौरां दायो? थासारिया बोरै? महाराजा, खौरांखौलाय माथो बुंबावनो, गासैबो एखे गोजा। मानसिफ्रा रायजोखौ गारनानै गुबुन जायगायाव थांनानै गलाम मावनानैबाबो जिउ खुंगासिनो। जोंनि रायजोनि थासारिखौ नायनानै सोर थानो गोसो जानो महाराजा? बेनोथ' दुखुनि बाथ्रा जाबाय मन्त्रि नोंथां। मिथिया जों बे सावनिफ्राय माब्ला उदां जाबावगोन। माबोरै जोंनि बे उदांस्रि नोगोर रायजोआ बे सावनिफ्राय उदां जाबावगोन? सानसे बेलासे जोंनि रायजोआ बे सावनिफ्राय उदां जागोन, आंनि फोथायनाय दं महाराजा। मन्त्रि नोंथां, जोंनि रायजोआ दायो सासेबो सान्थ्रि गैलिया आरो सान्थ्रिनि गोनांथिबो गैखालिया। सावनि जाउनाव रावबो सुथुरा गाग्लोबफैयाबो आरो जोंनि रायजोजों रावबो रायजोआ सोमोन्दो लाखिनोबो गोसो जाया। रावबो जोंनि रायजोआव हाबफैयाबो। बिदिनो जाबाय थाब्ला सानसे जोंनि रायजोआ बालाहामासो जालांगोन। मन्त्रि नोंथां, आं माथो बुंबावनो, नोंथाङाबो बे रायजोखौ नागारनो गोसो जाबायब्ला नागारनानै थांनो हागोन। बेसेबांथो बे अराव खामग्लिबाय थानो? गुबुनाव थांनानै आलो गोजोन रायजो जाहैदो। महाराजा, नोंथाङा बेफोरखौ मा बुंदों? आं बे रायजोखौ गारनानै माब्लाबाबो थांनो होननानै सानफेराखै। आंनि जिउआनो जोबलाङाथों मानो, थेवबो आं बे रायजोखौ गारनानै थाङा। महाराजा, जों बेबायदि जेननानै थाब्ला बोरै जागोन? जों लामा नागिरबाय थानो नांगोन। मा खालामनो? मा राहा दं? जों जेब्लासिम बै हिराखौ लाबोफिननो हाया, अब्लासिम जोंनि खर'सानिफ्राय आइ लोक्षिया होलांनाय सावा खारनाय नङा। दिनैसिम आंनि बेसेबा बोलोग्रा बिर जोहोलावफ्रा मुंख्लं जालांबाय बै हिराखौ लायनो थांनानै। दिनै आंनि फिसाजोआबो बोसोरसेनिफ्राय उन्दुना दं, थैयाबो थाङाबो। बोसोरफ्रोमबो बिदिनो जाबाय थाब्ला मा जाबावगोन? हे इसोर, माब्ला सोरां फैबावगोन जोंनि रायजोआव? सोर मदद खालामबावगोन जोंखौ? मा रोखोमनि जायगा जाखो बेलाय? मानसि थायोना थाया जाखो? ना सोरबाफोर गाग्लोबनासो गालांबाय नामा बे गामिखौ? मानसिखौबो सासेबो नुवाखै। थारैनो मा जामारदों बे गामियाव? मानोथो थांनो नागिरखो दाब्ला? नोंबो गुबुनफोर बायदि बे रायजोखौ मानो गारनानै थांनो नागिरखो? मादै, बे जायगायाव माबोरै थाबावनो? बेयाव थास्लायस्लाय गुबुनाव थांनानै गलाम मावनानै जाहैगोन जों। बेयाव थाब्ला आंनि नखरा थांनानै थानाय नङा। मादै, नोंबो जोंजों थफादो। बेयाव रावबो गैलिया, हारसिङै माबोरै थागोन नों? आं बिनिफ्राय जेरावबो थाङा। बे आंगो जायगाखौ गारनानै बबाहाय थाहैगोन? दाब्ला, नोंसोर बिदि जेनब्ला बोरै जागोन? सानसे जोंनि बे उदांस्रि नोगोर रायजोआ गोदोनि बायदि जाफिनगोन। मादै, आरो बेसेबां नेबावनो? थांनाय 5 बोसोरनिफ्राय बेबादिनो दंबाय थायो। आंनि फिसाजो रजिया 2 बोसोर जाबाय, थैयाबो थाङाबो उन्दुना थानाया। आं दायो जेबो आसा खालामाखै बिखौ जेन जों गोथाङै नुफिनगोन। बिनिखायनो आरो माबा जायो, बिनि सिगां आं बे जायगाखौ गारनानै थांनोसै। आं मिथिगौ दाब्ला, नोंहा जोबोद दुखु दं। नाथाय महाराजाया नाजागासिनो जोंखौ बिनिफ्राय उदां खालामनो। मादै, दिनैसिम बेसेबां सान्थ्रि दावहारुफोर थांबाय हिराखौ लायफिननो, नाथाय दिनैसिम रावबो गोथाङै फैफिनाखै। आं जेबो आसा खालामलिया। आंखौ निमाहा होदो मादै, आं बेयाव थानो हानाय नंलिया। आंखौ निमाहा होदो। ओइ आदा रथलाय,
सोर नोंलाय बबेयाव थांनो नागिरदों ना लामाफोरसो आन्दायदों नामा आंनि मुङा सोमखोर बे जायगायाव मा जानायमोन गासैबो बायला जिला सिलिंखार गोजा नों बेयाव मा जादों मिथियानो मोजां जागोन बे जायगाया मोजां नङा गावनि जिउखौ अननाय दंब्ला दानो बिनिफ्राय गिदिंलांफिन बेयाव जोबोद खैफोद दं थां गोख्रै बिनिफ्राय थां माथो खैफोद दंलै बेयावलाय थारैनो मा जामारदों बेयाव माबाथ' गिदिर जाथाय जामारदों बेयाव बिनिखायनो मानसिफ्रा बिनिफ्राय खारलांगासिनो खैफोदजों गेलेनायालाय आंनि खामानिखा नायथारनि रं माथो जामारदों बे जायगायाव उदांस्रि नोगोर रायजोआ सिगां बिदि नङामोन सोमखोर समायना रंजा खुसि धोन दौलतजों बुंफबनाय गंसे गिदिर गोहोगोरा रायजोमोन नाथाय मोनसे सावनि जाउनाव बिदि लासै लासैनो सिलिंखारनि लामायाव उदांस्रि नोगोर रायजोआ बोसोरफ्रोमबो साफा एफा मानसिफ्रा बे नोगोरखौ गारनानै गुबुन जायगायाव खारलांगासिनो खुलुमबाय आनै सोर नों फिसा बेयाव मा खालामनो फैदों लामाखौसो आन्दायना फैबाय नामा आंनि मुंखौ सोमखोर बुङो आं बेयाव लामा आन्दायना फैयाखै आं बे जायगायाव मा जामारनाय मिथिनो लुबैदों फिसा बे थांनाय 5 बोसोराव रावबो सुबुङा बेयाव हाबफैयाखै नों गिबि सुबुं जाय बेयाव फैनानै बिनि बागै सोंफैदों नों थारैनो मिथिया नामा बेयाव मा जामारदों गासै मानसियानो मिथियो जोंनि बे उदांस्रि नोगोर रायजोआव मा जादों उदांस्रि नोगोर रायजो नाथाय आंथ' बिदि जेबो रायजोनि बागै खोनायाखै आरो मा जादों आं जेबो मिथिया नों मिथियैखायनो बेयाव फैदों मिथिबा मालाबाबो बेयाव फैनाय नङामोन बे रायजोआ साव होजानाय मोनसे सावनि थाखायनो बेयाव बिदि थासारि जानानै दं सावनि थाखायनो बिनिफ्राय गासै मानसिफ्रा थांजोब्बाय दिनैबो थांबाय नाथाय मा साव सोर होआमोन जायनि थाखाय गासै मानसिफ्रा बे रायजोखौ गारनानै थांनो गोनां जागासिनो सोमखोर नों थारैनो जेबो मिथिमारा नामा जोंनि बेयाव मा जानायमोन नोंनि न'आ बबे रायजोआव आंनि न'आ जेबो रायजोआव गोग्लैया गोजौ हाजोसानि गंसे गामियाव आं थायो आं बे बारावसो गिबि खेब गाहायाव ओंखारबोदों बिनिखायनो आं बे रायजोनि बागै जेबो मिथिया नोंथाङा आंनो खिन्थानो हागोन ना बे रायजोआव मा जानायमोन मानोथो बिनिफ्राय मानसिफ्रा थांजोबखो जागोन दे जागोन आं नोंनो गासै खोन्थाजोबगोन फै सिगाङाव बैयाव जिरायना लाग्रो सोमखोर जोंनि बे रायजोआ सिगां बिदि नङामोन नोंनो आं गुदिनिफ्रायनो खोन्थानोसै दिनैनिफ्राय 20 बोसोर सिगां दानि महाराजा गबिन्द्रनि बिफा महाराजा दाबिन्द्रआ मोनसे गोथौ तपस्यायाव जिरायनानै दंमोन बियो दान मोनसे जाया लोङा लोखि आइनि मुङै ध्यान खालामबाय थायो बिनि बिदि ध्यान खालामनायखौ गोजोननानै लोखि आइया बिनि सिगाङाव नुजायो मेगना खेव दाबिन्द्र खुलुमबाय लोखि आइ आं नोंनि बिदि ध्यान खालामनायाव तपस्या खालामनायाव जोबोर गोजोनबाय बुं नोंनि मा हास्थायनाय दं मा हाबिला दं नोंथाङाथ' गासैखौबो मिथिजोबखायो आइ नोंथाङा आंनि रायजोखौ एसे अनदो आंनि बेल' लुगैनाय दं आंनि रायजोआव जाहाथे सुबुंफोरनि जेबो धन दौलतनि खमि जाया जेन थाजिम सोलेर आरो अरायबो रंजा खुसिया थाबाय जायो जेन आंनि रायजोआव अरायबो सोमखोर समायना थाबाय थायो जेन आंनो बिनि अनगा गुबुन जेबो नाङा आइ नोंनि साननाय बादिनो जाजोबगोन दाबिन्द्र साबायखर आइ दाबिन्द्र नोंनो आं मोनसे हिरा होगोन नों बेखौ नाजावदो
नाथाय मोनसे बाथ्रा गोसोआव लाखि दाबिन्द्र, जेब्लासिम बे हिराया नोंनि रायजोआव थागोन अब्लासिम नोंनि रायजोआ नों जेरै हास्थायदों बिदिनो जानानै थागोन। नाथाय जेब्ला बे हिराया नोंनि आखाइनिफ्राय गोमागोन नोंनि रायजोआव मोनसे गिख्रंथाव खैफोदा नुजागोन। बे हिरायाव जेसेबां बोर होदों एसेबांनो सावबो होदों। बेनिखायनो नों बे हिराखौ खोमानायनि गोरोन्थि खालामनो नाङा, नङाब्ला नोंनि रायजोआ सिलिंखार जाजोबगोन। आं बुजिबाय आइ, आं बे हिराखौ माब्लाबाबो खोमाया। नों बिखौ नोंनि मन्दिराव दोनब्लानो जाबाय। इयुनाव नोंनि आखाइनिफ्राय बे हिराया गोमायोब्ला नों बिखौ नागिरनानै बेयावनो दोनफिन, अब्लानो गासै मोजां जाफिनगोन। दाबिन्द्रहा सानै फिसाला दंमोन, गबिन्द्र आरो मनिन्द्र। दाबिन्द्रहा दानिया जिंगाया बारा जाबाय। सानै फिसालानि गेजेराव सोर सासेखौ राजा बानायनानै हिरानि दायित्वखौ होलांनो। फिसाला गेदेर मनिन्द्रआ सना रुफानि जोबोद लबमोन आरो आखला एसेबो मोजां नंथारामोन। राजा जानो हानाय एसेबो गुन गैयामोन। सानसेखालि दाबिन्द्रआ गबिन्द्रखौ खाथियाव लेंहरनानै बुङो, आंनि उनाव राजा जानायनि बागै नों मा सानो गबिन्द? आफा, नोंथाङा मा बाथ्रा बुंनो नागिरदों आं बुजिनानै मोनाखै। आं बेखौनो बुंनो नागिरदों, आंनि उनाव बे रायजोनि राजाखौ नोंखौ बानायनोसै। मा? आं बिदि माबोरै खालामनो हागोन? आदायानो दंखायो, बिदियाव आं माबोरै मासियाव जिरायनो हागोन? नाङा आफा, आं बिदि खालामनो हानाय नङा। नों बाथ्राखौ बुजियाखै गबिन्द्र, बे जोंनि रायजोनि जिउआ बै हिरानि सायावनो। जुदि बे हिराया मारैब्ला गोमानांगौब्ला जोंनि बे उदांस्रि नगर रायजोआ सिलिंखार जाजोबगोन। नोंथ' मिथिखायोनो माथो नोंदानि आखला माबायदि। आं खालि नोंखौल' फोथायनानै आं बे बिबानखौ नोंनो होलांनो सानदों। नाथाय आफा, आं बोरै बिदि आदानि बेरेखा थांनो हागोन? बिसो गिदिर, रायजोखौ बिसो मोननांगौ। बिदि जेरावबो लिरनाय गैया दे गिदिर फिसायानो रायजो मोननांगौ। राजा जानो मोजां गुन नांगोन, रायजोफोरनि बागै अननाय थानो नांगोन। आं जेबो बाथ्रा खोनासंनो गोसो गैया। फैगौ राजाया नोंनो जानांगोन। गबिन्द्रआ बिफानि बेरेखा जेबो बुंनो हायासै। गोसोथ' गैयामोन, नाथाय थेवबो राजा जानो गोनां जाबाय। गबिन्द्रआ राजा जादों, मोजाङानो जादों। मानोना बिदा मनिन्द्रआ राजा जानायनि जेबो गुनानो गैखायामोन। ओजों मनिन्द्रनि थैया गोदौखांबाय। नोंजों जोबोर अयनाय जादों मुनिन्द्र। बिदा गिदिर थासान्दियावबो फंबाया माबोरै राजा जानो हाखो? महाराजा दाबिन्द्रआ माबोरै बिदि खालामनो हाखो? फिसाला गिदिरनि बागै जेबो सानासै माथो बिलाय। जों बिखौ गनायनो हाया। राजाया नोंसो जानांगौमोन। जाबाय, आरो जेबो बाथ्रा बुंनो नांला। आंखौ दाबिन्द्रआ जोबोर लाजि फोनांबाय। आंनि मासिखौ फंबायनोसो होबाय। बिखौ आं माब्लाबाबो बावा। बे रायजोखौ आं मोनासै आरो रावनोबो जानो होआ आं। बे रायजोखौ सिलिंखार खालामजोबगोन आं। दानिया मा खालामगोन नों मुनिन्द्र? मा खालामनांगौ आं मिथिगौ। नोंसोर आंखौ मदद होब्लानो जाबाय। बे रायजोनि बिखाखौनो बख्ल'ना लांगोन आं। बिफा थासान्दियाव मनिन्द्रआ जेबो खालामनो हायाखैमोन। नाथाय 5 बोसोर सिगां जेब्ला बिनि बिफा दाबिन्द्रआ थैनानै थाङो अब्लासो मनिन्द्रआ गावनि सोलोखौ जागायजेनो। बियो हिराखौ खावनो सोलो बानायो। बियो हिराखौ खावनानैबो लाङो। दानिया नायगोन आं बे रायजोआ माबोरै थांनानै थाबावो। दानिया जों साथाम बे हिराखौ फाननानै जा रां मोनो राननानै लागोन। आं बारा लागोन, नोंसोर एसे मोनगोन। सोर बुंदों जों एसे मोनगोन? बेयावथ' खालि मोननैल' बाहाग जागोन। नोंसोर मा बाथ्रा बुंनो सानदों? मुनिन्द्र, नों थारैनो जाम्बा मारलै। नोंनि मेलेम गैयिनि थाखायनोथ' रायजोनि राजा बानायासै। नों जोंनिसिम बे हिराखौ लाबोबाय, बिनि थाखाय साबायखर। जों बे हिराखौ फानखाबाय। दानिया नों नोंनि जिउखौ अननाय दंब्ला हिराखौ जोंनो गथायना दानो थांफिनदो बिनिफ्राय। नोंसोर आंखौ थगायबायसो। बिदिब्ला नोंसोरखौ बिदि खालामगोन होनना सानाखैमोन आं। नोंसोरखौ बेसेबां फोथायदोंमोन आं। थगायसुलायासो फोथायनायनि बाथ्रा बुंदों। गावनि असे फंबायखौनो थगायना बिदि खालामबाय नों। आरो जोंथ' मा गुबुनबावसो? दानिया हिराखौ आंनो गथायना होदो नों। थैलांगोन, थेवबो होआ आं। दे बिदिब्लालाय नोंनि बिदिनो गोसोबालाय। महाराजा फैदो, नोंथांनि हिराखौ लांफैदो। हिराखौ आंनो गथायदो गोख्रैनो। हिराखौ आंनो हरदो थांनानै थानो गोसो दंब्ला। आं माब्लाबाबो होआ नोंनो। नों होआ होनब्ला जागोन नामा?
रायजोनिफ्राय हिराया गोमानायलाय रायजोआव बेराम नुजानो हमबाय। मानसिफ्रा हरखाब मोनसे गोथौ उन्दुनायाव गबलांबाय। गासै रायजोआव बेबायदि जानाया अरबायदि गोसारजोब्बाय। दिनै सासे गाबोन सासे बिदिनो सानफा एफा बे बेरामजों नाख्रेबजाबाय। बिदि बेराम आं नुफेराखैमोन। जाय बे बेरामजों नाख्रेबजादों बे सुबुंफ्रा थैयाबो थाङाबो, खालि मोनसे गोथौ उन्दुनायाव गबनानै थायो। रायजोआव जोबोद दावराव दावसि जाबाय। महाराजा, बिनि मा राहा दंबावो? हरखाब बिदि मा जाखो? सुबुंफ्रा गोथौ उन्दुनायाव गबलांबाय, गिदिर गिदिर अजायाबो जेबो फाहामनो हायाखिसै। बिखौ फाहामनो जोंनि आखायाव जेबो गोहो गैया मन्त्रि। हिरानि गोमानायाव बिदि जालांबाय, लोक्षि आइनि सावा नांबाय। जों जेरैखि जायाबाबो बै हिराखौ लायनो थांथारनांगोन। नाथाय महाराजाया हिराखौ लायनो हायासै। लासै लासै बिदि बेरामा गोसारजोब्बाय। जाउनाव मानसिफ्रा गिनानै रायजोखौ गारनानै खारलांनो हमबाय। बिदिनो थाङै थाङै 5 बोसोर जाबाय। दिनै नायदो, जाय रायजोआव गोदो गोदाय रोजा रोजा सुबुङा थायोमोन, दा बे रायजोआव एम्फौ मासेबो गैला। नाथाय हिराखौ मानो लाबोफिननो हायासै? बिनिफ्राय नोंथाङा बुंदों रायखसनि राजा लांदों। बिखौ नागिरनानै मोनाखिसै नामा? जेब्ला राजाया मिथियो रायखसा लांदों होननानै, अब्ला बे रायजोनि बिर जोहोलावफोरखौ थोनहरो। बियो गासै 200 सान्थ्रिफोर थोनहरो। नाथाय रायखसा गासैखौबो बुथारो। बिदिब्ला महाराजाया खेबसेबो आरोबाव हिराखौ लायफिननो नाजायासैमोन नामा? नाजादोंमोन। जेब्ला जेबो राहा गैयै जाबाय, अब्ला महाराजाया गावनो थांनो थिरांथा लायो। नाथाय थांबाय थानाय समावनो लोक्षि आइया नुजायो। रथ गबिन्द्र, नों बेफोरखौ मा खालामनो नागिरदों? आंनाव जेबो गुबुन राहा गैलिया आइ। दानि आं गावनो थांनानै बै हिराखौ लायगोन। नों बै रायखसखौ फेजेननो हानाय नङा गबिन्द्र। नों थाङैयानो गाहाम जागोन। आं माबोरै बिदि नायगार थानो हानो आइ? आंनि जिउआ थांब्लाबो थांथोंसै। आं थेवबो हिराखौ लायफिननो थांनोसै। नोंनि बिदि खालामनाया मोजां जानाय नङा। नों थैयोब्ला रायजोनि मा जागोन? सोर रायजोखौ सामलायगोन? अब्ला आं मा खालामबावनो आइ? नोंथाङा सावखौ लाफिननो हाया नामा? आंनो धोन दौलत जेबो नाङा। आंनि रायजोखौ उदां खालामदोल' सावनिफ्राय। बिदि सम्भब नङा गबिन्द्र। नाथाय नों एथ'ग्राब थाब जेनब्ला जानाय नङा। जायखिजाया खैफोदा अरायसम थाबाय थाया। नोंनि रायजोआबो सानसे बेलासि मोजां जाफिनगोन गबिन्द्र। नों गोसोखौ हमथा। महाराजा गबिन्द्रआ लोक्षि आइनि बिदि बुंनायाव गोसोखौ हमथानानै थानायसै आरो बै मोजां समा माब्ला फैगोन नेबाय थानायसै। थारैनो जोबोर दुखुनांथाव जाथाय जानानै थांबाय बे रायजोआव। बिदानि बिदि हिंसायावनो गंसे समायना रायजोआ सिलिंखार जालांबाय। नों थार बाथ्राखौनो बुंदों सोमखोर। सिखारदो आइ। बेसेबांथो बिदि उन्दुबाय थाबावनो? नै नोंनि बिफाया नोंनि सेरावनो दं। सिखारदो आइ, सिखारदो। लोगोफोर, नोंथांमोना भिडिअखौ नायनानै बोरै मोनखो कमेन्टआव खिन्थाहरनो दाबाव। बिनि उननि पार्टखौ थाबैनो लाबोगोन आरो फेसबुक पेजखौबो फल' खालामना लाहैदो।